माखौ? दे। मा गय बाथाबलायखो इलाय? नङा माने नों लाबाय दं नामा? लायाखै। माने आङो माबायदि होगोन जादों र' गोबाव जालायबायना भिडिअ होयिया। नै खिस थानो होदां नोंखौ। बिथिं। ओरै फैबाव। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। भिडिअआनो बानायनायानो गजाथारला, माबा साननैसो बानायो, साननैसो थाथ'यो, रायजालाय लांबाय आरोना। दहाय फुङावनो मोनसे रायजानाय कमेन्ट मोननानै ओमफ्राय है बानायनोसै दे होननानै रेडि जाबाय आरोना। आङो ब्लग बानायनो, ब्लगखौनो बानायथारा, बानायनो गोसो गैयाबा मानो इउटुबार जायो होनलायनानै सासे आगै कमेन्ट हरदों आरोना। ओमफ्राय दा बानायनो गोसो जानायखाय रेडि जानानै बानायबाय आरोना। ओमफ्राय मा मा संनाय जायो, मा मा देखायलांनो हायो आङो, नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो। आंखौबो लादो थ'। ये। आंखौबो लादो होनबायनो। आंखौ लाया होमबा? लाबा। हो? लाबो लागोन। ओइ लायाबा नाङा दे। आंखौबो लादो होनलाय। गावल' ओंखारनो नागिरदों आरो बाप्पा बायदि मानसि बियो। आंखौबो लादो होननायखौ मिनिनो ओंखारदां। लाबोलै, लागोन ना, आङो ओरैनोसो मिनिदो। देद ओंखारलालाय होमबा। लाजिद' लाजिनाङाब्रा। मा गुस्थिया गावदोलै। नो होमबा लासै लासै फसाय, रोङाबा मोनबायसो आंजों। अबे नैयाव गाना होनांगौ ना रोङाबा? अबे नांगौ? सुइसआ खिथुनखै नाय, खिथुनखै। मा नायलायनांगौलै? नायाबा माबा खुन्दायबालाय। ये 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 लाबो। दे। मा भिडिअ लालायदोंलाय लान्थिथिनो बा। दे फसाय, फसायनो रोङा इलाय। दे लांबाय था। जाबाय। मा जाबाय? इयावनो जाबाय आरो। नङा, ओइथिंसो लांनो नागिरदोंमोन। हेन्देला खेंख्रा बानाय आरोलै। ओरै। ओरैहाय। हा? ओरैसो बानायो। अ नांबाय, आवगायबो अलप। अ आवगायबो। अ एबार जाबाय, ब्रेकआ गा दे। हेन्देलखौ फिदिंथार। ओरैहाय नामा? ओरैहाय, ओरैहाय, ओरैहाय। ओरैहाय। अ इदि फिदिंथार। ओरै। अ फिदिंथार लासैहाय। ये बेरायाव सेफायगोन नोंहालाय। ओइ जायालै, आं रोङा। दे लाबो। इदि नङा, आंनि सिखायनाय बायदि। अ आवगायबो, आवगायबो, आवगायबो। दे लासैहै थां, लासै। इमान हमखानो होनाङा ना, हेन्देला फिदिंग्रो। अ दे लासै लासै थां, लासै लासै अ। ओइ आं रोङालै। जादोंआनो सलिलाय, हेन्देलखौलाय मानो फिदिंमोनख'? आवगायबोफिन। इनाव गारि सालायग्राया। मा गारबोदो नामा? हरनि ओंख्रिखौ जाला दे। सारायखौ इखौ सुनाय हासो बियो गोदाना। मा रायजोआवनो लाबोनाय ओंख्रि गोदान जाबावगोन नामा दा? बेखौनोथ' इयाव संनांगौमोन ना। नङा, गोथाव जाया, साराय बोरायावनो गोथाव जायो। बैसागुआव मोसाया एबार नोङो? मोसागोन, मोसाया जायो, बोसोराव खनसेल' बैसागो फैयो। बारा दिन गैला। रंजानायनि बोथोर। न'आवनो ओरैनो मोसागोन, आलासिफोरजों, बिनानावफोरजों आलासि जाहैगोन, बेरायहैगोन। नोंथांमोनाबो जोंखौ लेंहर दे आलासि जानो, साहा लोंनो, बैसागोनि खुंखा जानो। आलासि जानो नङा, बैसागु मोसानोसो लेंहर। बैसागु मोसानो लेंहरा मा, आं लाजियो इदि। लेंहर ओमफ्राय माबा मा होनो खुंखा जानो लेंहर थांगोन जोङो। जानांगौ बुरजा बया जालांजोबसिगोन इयो मिथिगौ। गाजरा मोनसेबानो जागोन। रावबो जायाना जों सानैल'सो जायोसन। जागोन आं गोबांथार जागोन। ओइ एसे दैनि जोंना मानो बिदिनो थोरसि सुनानै। खारग'लायबाय आङो। बाबाया गावनो खानानै लाबोदोंमोन ओमफ्राय दा गावनो एवगासिनो आरोना मानि मुनिजों आलु। माने आं आलु फिसा बिगुर गोनांखौ बारा मोजां मोनबाङा। माने आं एवनाय मोनबाथाय आलु गेदेरखौसो होगौमोन आरोना। दा बिगुर लेमालासिनो आलु फिसा फिसा लकेल आलु ना मा होनो बिदिखौ होयो जे आं एसेबो मोजां मोना आङो। ओमफ्राय दा आं एवबाथाय आलु गेदेरखौसो होगोन ना ओमफ्राय गावनो एवबाय आरोना। ओमफ्राय नै गाजर ओमफ्राय बिटखौ सुखिनानै लानि। हम। नोंखौसो सुखिनो होदो आङो। आं सुखिनांगौ। देमना होनि र' ओमफ्राय नों सुखिदो। नोंनिया मोजां जायो। सामब्रामबो लाबोफानो बावबायना आङो। लायखा थां। र' बेखौ लेमग्रोनि। गाजराबो बिदाबो लाबोनाया गोबाव जाबाय ओंखायनोथ' एसे बोरैबा जाबाय थेवबो जाजायो। मानो गारनो? एफा खाथियाव सफैबाय आरो नोङो। माबा माथो होमबालाय खुस खुस खालामबाय। सामब्राम लायनि आं सामब्राम सुखि माबार स्रां स्रां नुनायाव दोननांगौ। बेखौ सुफ्लाबाय थानाङा नोङो जाखाबाय इयो। नों सुदोंमोन ना इखौ? अ दा मैयानो हुना दोनफैदों आं। मैयानिया जायो बुरबक। मैया जानायखौ होमबा दिनै जानाङा नोङो। बैसागुआव सामब्राम बैसागुआलागै थागोन थालाबा मानिमुनि? बैसागोआलागै अखा हाबा थानाय नङाब्रा। मानो थाया अखा हाबानोथ' रोदोमो। अखा हाया नङा माने अखा हाबाथाय अखा हाबाय थाबा जोङो लवार थाना गिनानै खाहैनाय नङाना। ओमफ्राय दाथ' अखा हाबाङाखै नालाय दा लवारनि गिनो गोनां गैयाना दा। बैसागुआवलाय बारा अखा हाखायाना। एसे एसे हायो। दा हागोन ना दायो हागोनसो दायो हाबानो जागोन दे बेखौ ना लेमना दोनथ'ग्रोनोसै। दरनै होनोसै ना सामब्रामखौ? दरनै मानो नाङा दरसेयानो जायो। मानो सामब्राम जानो बायो नोङो? बेदर जाबाबो सामब्राम खुगा मोनामनायखाय बायो। फवासेल' जायो। ओमफ्राय आङो बेदर जाबाबो सामब्रामखौ आंनो हारसिं दरसे नांखागौ। ओमफ्राय इयो एसेल' जायो। आं खुगा मोनामनायखाय बायो जानो। मोनामनायजों मेल गैया आं गोथाव मोनजाबानो जायो। आं बेदर जाबा गोथाव मोनजायो सामब्रामखौ जानो एकदम हानानै बरिया ख्राम ख्रामनो। चाटनिफोरावबो बुरजा होबाथाय बिराद गोथाव मोनो आं। सानजि आखाफ्रा दे लोगोफोर बोथोरा सफैगौ। बिटखौ मा बिट गोजा जाबा फक्सा मोनामनाय मोनो आं मा ओमफ्राय गाजर होबासो गाजर होदेरनांगौ। ओंखायनोथ' गाजरखौ दुन्दिया होनो मोननांगौमोन आरो। दुन्दिया दङ खिन्थु लाबासै आङो। नायथां। नांलाया खोमा दुन्दिया। नांगौ अलप गारस्रोना होनांगौ। थांलाय। र'। होना जानाय नायगोन ब्रा दिनै। नाङा होफेरि बुस्थुफोरखौ माया माया थिनबाय थानाङा आंखौ नोङो इयाव। गोथाव जानोबोथ' हानाय ना। बानलुआ मिजि मिजि जानांगोन ना ओंखायनोथ' सुखिना होबाय आं। मेगनाव सिददेरगोन खिन्थु बानलुआ। है सिददेरथो। आफाया रायगोन थांहोनाय नङा। बावखुंग्रि जायाखै नों सल'आ। हाजो सेरनि अनजालि नों। बानलु गोलोमफ्रुलायनाय होना हो दिनै आं बानलु गोसा जानो गोसो जादों। माखौ मिनियो? नोंखौनो मिनिनो ओंखारदों आङो। मानो? माथो होनबालाय ब्लगबा लानो रोङा होनलाय आं नोंखौ सोंदो दख'ना होगोन ना होआ बैसागोनि होननानै। गोदानखौसो सोंदों आं गोदान दख'ना होगोन ना होआ बैसागोनि इखौसो सोंदों आङो। फैसा गैया। नाङा आं दख'ना बिनायखौ मा होनदों नोङो ओमफ्राय? नोंहालाय ए कत' दङ नै थांनाय बोसोर बायनायानो बोसोरसे गानबाय आङो। थांनाय बोसोर नों गांनै ना गांथाम बायना होदोंमोन ना? माला बोसोर जाखोलै? मानो बोसोरसे जायाखै थांनाय बोसोर बैसागुआव बायनाय। नालाय होनखानांगोन ना। गाजरसो थाब। दख'ना बायना होगोन ना होआ होनना सोंनायानो दाय जादों नामा? होआबा होआ होना आरोलै। मा बुस्थु? गुदुंथार अबेनि? आंनि सगाव थांदोंमोन। नेटानो गैया। ओमफ्राय नों मैयाबो गैयामोन न'आव? ओंखायनोथ' आङो सानदों। दाबो गैया। गाबोन दसे खुलिगोन होनदों। ओमफ्राय 10थासोआव 9थासोआव बिदि माबाथ'आनो दा। महा फैदों? मया ओइ खाना। ओमफ्राय आं सानदों नोंखौ माव थांनो थिबायाव खोन्थानो रोङाखै, मिथियालै अबाव थांदों इदि होनदों। आं इनो माबायाखै, मोजां खोन्थायाखै आङो, थावसेनो होननानै थगायफ्लादों। गोसाथार दा नोंबो। जालां साहा लोंदो। साहा लोंहोबाय आं, ओमफ्राय आङो। ओंखाम जादो मायाबो। आं दा जाबाय। ओइ दा जायोनो मालाय। हा? जायो जायोनो मालाय। साहा लोंग्रोगोन। साहा लोंग्रोयो, गाइखेर साहानि प्रिय इ जाबाय। दायो जाथों। होमबा जों जाग्रोनोसै। इसिनावमोन। आंहा संसो नाङाबो। अ भिन्दि बेवदो, भिन्दि जानो लुबैखादोंमोन आं, अमाथारदोसो। भिन्दिया दा बिराद दाम। भिन्दिखौ जोंहा। बेलाय माथो? माबा। इ माबा मानिमुनि आलु फिसा, मानिमुनि जानांसिगोन। आलु फिसाखौ जानो बादोंमोन आं। आलु फिसाथ' गोथाव जायो, लेमा लेमा ओरैनो एवना जानो गोरानै थावजों। आं गोथाव मोनालै भिन्दिखौ, बायो आं जानो। हद बायोबा लांसै। एसेल' हो आंनो, एसेल' हो होनदो। नोंखौ लांजोबनो होआखै आंनियाव। गावनि गोथाव मोनजाया होनबाय। थंगाया अबे मोननो नोंनिया? माहि लोंनासो बेयावसो लोंदोंमोन ना जों। दैयानो दङ, हरबावा आंनो। ओमफ्राय लायनो थांबावलायो मा आं गामां गामांथलैलाय। नङा। मानो बिदि नोंथ' मानसिया। एक्सो होना फैगोन ना थंगाखौ। बावो नामा नों भिडिअ लाबाय थाबाथाय? सिरि सिरि जागोन ना मागोन नोंलाय? ओंखारनो होग्रोनांगौमोन बा। बाजार बानायग्रा बायदियाव। बेफारिया नों हारसिं इमान गस्ला गानबाय दं नामा ओरैनो? इ न'निफोरा बिहरबाय थायो आंखौ गाननाय नुनानै होननो हाया नोंलाय। दा देखाबाय আমার खर' गिदा सब। नै लोगोफोर, माबा मा होनो सकाव थांना फैबाय आरोना, मोनाबाय। नै आलासिबो फैदोंमोन नालाय ससे दोनलांबाय। ओमफ्राय नै बाजार बानायनानै लाबोबाय। आं बानायाखै, आइया बानायदों। ओमफ्राय नै दिंखिया, फाथो, ओमफ्राय नै माबा थास' बिथुरि गोरलै, ओमफ्राय लकेल दावदै रुनानै जानोसै र' दानो। बिलाइ थास' लाइट होआबा मोजां नुवाहाय, मोनाबिलि जाबायना। खान्दा खान्दा गोथाव बिदिया जानो। ओरैनो जानो टमेट' होनानै गोथाव जायोथ'। ओमफ्राय दावदै लाबोदो नै। टमेट'खौसो बावबाय। लकेल दावदै लाबोदो। टमेट' नांलाया दे, आलुजोंनो माबासिगोन। मा फाथो? फाथो। ओमफ्राय आरो नैलाय माथ' अ ना गोरानखौ इसोरो खारदै जानो लाबोदो खोमा। नै मैगं खारदै जानो लाबोदो, नै मैगं खारदै। ओमफ्राय माखौ नायनो नागिरबोदोंमोन मानसिफोरा? मा होनदों? बिलाइ सबबो सोंहरबाय थायोना नुवाबाथाय। दासो मोनफैदों आं हाथाय बाजारनिफ्राय। हाथाय बाजारनिफ्राय गासिबो ज' दासो मोनफैदो। बेखिनियावनोबो दोनथ'नोसै, ओमफ्राय एडिटिंबो खालामनांगोन ना। जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। बाय बाय लोगोफोर, थाबैनो लोगो मोनफिनगोन।